बिमानि गोरबोनिफ्राय हारायै मेलेमै आरो गोसोयै नों दि असे बर' फिसा बड'फानो बर'नि बिफा नोंथाङा बेयाव बाहागो लादों आङो खुनु बोसोराव बाद होआ आं फैखागोन जाय उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा आंखौ फोरोंदोंमोन आं बेनिख्रुइ देरसिन बैसोआव थेवबाबो आं जेबो रोंथ्रामोन समाज सिबिनायनि खामानिखौ आं मावबोआखैमोन खिन्थु बिथांनि लुबैनायाव बिथांनि इच्छा मथे बिथाङा जेरै हास्थायदों आंखौ माने हिन्जावफोरनि मोनसे हानजा दानो थाखाय हास्थायनानै आंखौ आफादगिरि खालामनो बियो जेरै लुबैदोंमोन बेबायदिनो आं जाबोनांदों आरो एखेलगे थानानै सानैजों एखेलगे थानानै आन्दलनखौ सालायदोंमोन बियो फरायसा आफाद जानानै सालायदों आरो फरायसा आफादा आन्दलन सालायनायाव माखासे बिभिन्न धरनर गुबुन गुबुन रोखोमनि एक्सिडेन्ट जादोंमोन बे इन्सिडेन्टफोरखौ हिन्जावफोरनि सायाव जिनाहारि खालामनाय आरिनाय बेफोरखौ आं मावबोदोंमोन आरो बेजोंनो सारा आसामाव बर' हारिनि जायगाफोरखौ आं नुदों बे जेरावबो आंखौ लांनानै बिदिनो बिथाङा फोरोंदों आरो बिथाङा अबथिरा थैनानै थांबाय बिथांनि गोसोआव दङमोन माबा मोनसे सुक्ति खालामनो खिन्थु जोंनि माखासे लिडारफ्रा मानियैयाव बिथांनि लुबैनाय बायदि सुक्ति मोनसे गावजे आन्दलन खालामदोंमोन बे आन्दलन खालामनायनि मोनसे माबा आगान गालांनो बिथाङा हास्थायदोंमोन बे खोथाखौ आंनो बियो बुंदों जों सानैजों रायलायलायनायाव आंनो हारसिङै बे बाथ्राखौ बुंदों दा बेखायनो आंहा दुखु बे बर' जातिखौ माने फोजाखांनानै बा आलादा न'खर हादर दानो थाखाय आन्दलन खालामबाय माने जरदार आन्दलन जादों बे समाव बिथाङा गावनि बेमारखौ मोनथिनानैनो माबा मोनसे आगान गालांनो थाखाय बिथाङा नाजादोंमोन सानदोंमोन खिन्थु जोंनि माखासे लिडारफ्रा बेखौ लुबैयाखैमोन खिन्थु थेवब्लाबो एखे रोखोमनि उपेननि दिनाव मानगोनां उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दिनाव जि सुक्तिया जागौमोन बे सुक्तिखौनो उननि लिडारफ्रा खालामबाय बिसि बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल बे जाबाय आरोखि बिथाङा थायोबा हयथ' बे बिएसएनो जोंना पावारफुल जागौमोनदां बेखौ आं सानदों बिथाङा दुखु मोननायखौ आंनो फोरमायदों बिनि उनाव बिथांखौ आङो जोंनि सेंग्राफोरखौ परामर्श होनानै आङो बम्बेआव फाथायहरदों रायजो राजानिफ्राय सिकित्सानि थाखाय फैसा खांनानै लानानै बम्बेआव टाटा मेमरियेलाव सिकित्सा खालामनो फाथायहरदोंमोन बेवहायनो माने केम' होनायखौ बेयो सैज' खालामनो हायाखै आरो बे केम' होनायावनो सैज' जायैयाव बियो बम्बे टाटा मेमरियेलाव थैदों आरोखि बिराद गिदिर दाहा होनानै थांबाय बिथाङा आरो आंखौ बिथाङानो बानायलांबाय बिथाङानो थैनायनि सिगां बुंलांदों जे जोङो आन्दलनखौ खालि ग्रासरुट लेभेलावल' खालामबा जानाय नङा एसेमब्लिनि गेजेरजोंबो बिधान सभानि गेजेरजोंबो जोंनि आन्दलनखौ जोङो माने आत्म प्रकास खालामनायनि बाथ्राखौ सिन्था खालामनांगोन होननानै बिथाङा बुंदोंमोन आरो बिदि बुंनाय लोगो लोगो बिथाङा 90आव थैबाय 91आव इलेक्सना फैबाय बेवहाय आंखौ माने जोंना लिडारफ्रा गेलेनो होनायलाय आरो बुंनायलाय जा नङा आब' माने उपेन्द्रयानो नोंखौ बुंलांखाथारदों बे समस्थियाव गेलेनांगौ बेखौ हो होननानै बुंलांखादों होननायलाय उनाव आं राजि जानानै आं इलेक्सन गेलेबाय 91आव 91निफ्रायनो नैबे माबासिम दाख्लि बै थांनाय एसेमब्लि इलेक्सनसिम आं गेलेदोंमोन खिन्थु खाफाल मोनदा आङो जाथिनि थाखाय गाबथानायावनो आङो माने खांग्रां नांगौ जादों आं खांग्राङा आं जेना खिन्थु मेसिनाव फेजेनदों आरोखि आंखौ गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों
उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि नोगोराव नोंथांमोननि थाखाय अरदाब दा बड' किटचेन मुंनि गंसे गोदान हटेला गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथांमोना बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव साहा, कफि, आइसक्रिम, फास्ट फुड, आखाइजों बानायनाय ग्रीन टी, न'आव बानायनाय आसार, गाइखेरनि एन्थाब आरो ओंखामजों जेरै अमा, दाउ, बोरमा, साम', खुसिया, अमा गोरान, नाफाम बायदिसिना बर'नि ओंख्रिखौ बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव जानो हागोन। अरदाब दा बड' किटचेन हटेला डिमाकुसि सेन्ट्रेल बेंकनि खोलाहा बरुवा रेडिअ मबाइल गलाजों नांजाबनाय। सोरबाफोर अरदाब दा बड' किटचेन हटेलाव बायदिसिना जामुं आदार जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 8135967290 जामबुं नाम्बाराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन। गोजोनथाव खौरां, अरदाब दा बड' किटचेन हटेलाव गोबां न'आव बानायनाय मोजां जाग्रा आदारखौ मोननो हागोन।